दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो सनितपुरखौ लाफानानै गासै 25तानिबो बांसिन जिल्लायाव दिनै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय दिनै 3 घन्टा धरनानि हाबाफारि लानाय जादों। बेबायदिनो दिनै सनितपुर जिल्लायावबो दिनै जि मोनसे धरना 3 घन्टानि धरना बेखौ दिनै दिकियाजुलियाव थानाय कर डिस्ट्रिक्ट बे कर डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव दिनै बे समाव लाबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोबोद दुखु मोनदों, मानोना भारतआ उदांस्रि जानायनि 78 बोसोर उनावबो दिनैसिम बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आसाम सरकारा सुस्रांनानै होआखै आरो दिनै भारतबर्षआव सोलोंथाइया मोनसे फान्डामेन्टेल राइट्स मौलिक अधिकार जाबाय। फान्डामेन्टेल राइट्स जासेयावबो दिनै आसामाव थानाय बर' बिजोङा दिनै गुबुननि नोजोरनिफ्राय दिनै बिमा बाथुलजों नायजानाया जोबोद दुखुनांथाव जादों। बेफोरखौनो बिथा खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै 25तानिबो बांसिन जिल्लाफ्राव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिनि मोनसेल' उद्देश्यआनो जाहैबाय बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि दारै जि मोनसे बर'नि मोनफ्रोमबो फरायसालिफोरनि जेंनाखौ बर' बिजोंनि गासैबो फरायसालिफोरनि जेंनाखौ बे फोरोंगिरिफोरनि जेंना, बिजाबनि जेंना, फरायसालिनि जेंना बे गासैखौबो लाफानानै आबुङै फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो इमप्लिमेन्ट जानांगौ बा सोदांजानांगौ आरो बर' बिजोङा फैबाय थानाय गोलाव समसिम जे जोरनानै थायो। दा बिनि थाखाय जिखिनि माखासे फेसिलिटिस नांगौ बेखौ दिनै आसाम सरकारा जोंनो होथारनांगौ जेरैखि जाया। आरो दिनै गोबां दफाफोरखौ गासै मोन 15 गोथां दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। सेथियावनो जाबाय आसाम जुडिसियेल सार्भिसाव दिनै बर' गथ'फ्रा दिनै पास जानो हाया। जाहोना जाहैबाय बिथांमोना जेरैखि जाया एसामिसखौ होथारदों मोनसे साबजेक्ट। दा बेखायनो बर'फोरनिफ्राय बे एसामिस रावा जेरैबायदि जास्टिस मोनदों बेबायदिनो बिथांमोना बर' रावखौबो मोनसे साबजेक्ट जेरैखि जाया इनक्लुड खालामना होथारनांगौ। गुबुन मोनसेया जाबाय दिनै आसामाव टेट खुंनायनि जेबो मोनसे पलिसि गैला। दा बेखायनो सिटेटआव दिनै बर' फरायसाफ्राबो जुदि एग्जाम लिरनानै पास जानांगौ जायोब्ला अब्ला बर' रावा बेयाव लेंगुवेज जननि मोनसे मर्यादा मोननांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर गासै मोन 15 गोथां दाबिफोरखौ लानानै दिनै बेबायदि धरना हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि गेजेरजों थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखायनो जे आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों 2021 मायथाइनि 19 डिसेम्बर खालिबो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जों जयै सावरायदोंमोन। आरो बेबायदिनो 2022 मायथाइनि 29 आगस्ट खालिबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एबसु जथायै जोङो आसामनि मोनसे ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव जोङो सावरायलायनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो गोबां खेब 2024 मायथाइनि 21 सेप्तेम्बर खालिसिम जोङो गिबि मन्थ्रिजों रायलायबाय थानाय जादों। नाथाय दासिमबो गं 6-7था माइन'टसफोर ओंखारदों बे सावरायनायनि गेजेराव। नाथाय बै माइन'टसनि मोनसेबो दिनै दफाफोरखौ बिथांमोना दिनै मावफुंनायाव फेलें जादों। बेखायनो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुज पेगु बिथांमोनखौ आं बे समाव खावलायहरदों जे जिबायदि माइन'टसआव बिथांमोना माखासे पलिसिफोरखौ लानाय जादोंमोन, माखासे पइन्टफोरखौ सोसननानै लानाय जादोंमोन, बे सोसननानै लानायखौ जेन बे 2025 मायथाइनि गेजेराव जे जाफुंसार खालामो, नङाबा नैबेबायदि सोमावसारनाया जागायजेनबाय आरो बे फैबाय थानाय समाव गोलाव समसिम बे सोमावसारनाया जागोन जेब्लासिम जोंनि दाबिया जाफुंसार जाया। जोङो जोबोद रोखा जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ बुंबाय थादों एफाराबखिनि बाजेटनिबो गोनांथि जाया। नाथाय दिनै आसामफोर बायदियाव गोबां पलिसिस डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोना दिनै बाजेट लादों। नाथाय दिनै 25 लाख बर'फोरनि थाखाय, बर' बिजोंनि थाखाय बिथांमोना थाइसेबो थाखा दिनै बिथांमोना बाजेट खालामनो हायाखै। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखायनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 6.3 मोनसे दफा लाबोदों आरो बर' बिजोंनि गासैबो जेंनाया बे 6.3 दफानि गेजेरजों आबुङै जाफुंसार जागोन। बेखायनो आसाम सरकारा फैबाय थानाय बाजेट सेसनाव जेन बर' बिजोंनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे मोजां रोखोमनि बाजेट खालामनांगौ बिथांमोना।